खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे चिरां जिल्ला आमथेखानि मोनसे दुखु गोनां जाथाय बेनो जाहैबाय हौवा गोदान थामहिनबा गोथार जुलिनि हरनि समावनो हौवा गोदानजों लोगोसे सानै सुबुंनि 11,000 मोब्लिब तार नांनानै जिउ खहा जादों। नंगौ बे समाव चिरां जिल्ला आमथेखानि 1 नं आलेंमारि आरो आमथाइबारियाव दुखुनांथाव खौरां 11,000 मोब्लिबनि तारा नांनानै हौवा गोदानजों लोगोसे सानै सुबुंनि जिउ खहा आरो साथाम सुबुङा गोब्राबै जोखोम जादों होननानै बे समाव जों खौरांनिफ्राय मिथिना मोननाय जादों। संसार जानो थाखाय जुलि जादोंमोन, नाथाय जुलि जानायनि हरनि समावनो दुखुनांथावै हौवा गोदाना 11,000 मोब्लिब तारा नांनानै हौवा गोदाना जायगायावनो जिउ खहा जायो। लोगोसे सानै सुबुं हौवा गोदान नखरथिंनिफ्राय सानै सुबुङा जिउ खहा, लोगोसे आरोबाव साथाम सुबुङा गोब्राबै जोखोम जादों आरो दा बे समाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ बङाइगाव देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय होगासिनो दं होननानै एबा जिउजों जुजिगासिनो दं होननानै बे समाव जों खौराङाव मोनथिनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि चिरां जिल्लानि आमथेखा 1 नं आलेंमारि अन्थाइबारियाव दुखुनांथाव जाथाय जादों। बेनो जाहैबाय गोथार जुलिनि एबा संसार जानो थाखाय जुलि जानाय हरनि समावनो 11,000 मोब्लिब तारा नांनानै अबथिरायै हौवा गोदाना जिउ जोबनायजों लोगोसे सानै सुबुङा जिउ जोबफायो, लोगोसे साथाम सुबुङा गाज्रियै जोखोम जायो। दासान्दि बे समाव जोखोम जानाय साथाम सुबुंफोरा जिउजों देहा फाहामसालियाव जुजिगासिनो दं होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया जोंनि एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नायलां माबोरैहाय दुखुनांथावै हौवा गोदाना मोब्लिब तारजों एबा मोब्लिब ताराव नांनानै माबोरै जिउ खहा जादों, लोगोसे माबोरै थासारि बेखौ जोंनि एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नोंथांमोना नायलांदो। बिमाबो